नै लोगोफोर दिनै मेगि संदो आङो मेगि चेलेन्ज खालामगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांदों आरोना मेगि चेलेन्जखौ माने सोरजों खालामनाय जायो आं मेगि चेलेन्जखौ दा नोंथांमोना भिडिअआव नुगोन लोगोफोर होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदों आरोना आंबो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै हेल' गाइस जों दिनै मेगि चेलेन्ज खालामनो नागिरदों संगिताजों आंजों नैया जा बुरजा लाखादों ओमफ्राय नैया दावदैयाबो फिथा मोनब्रै आठथा मोनब्रै दा बे मेगिखौ जाखांनानै पानिशमेन्ट दं लोगोफोर जाय जानो हाया ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ जानोसै न स्टार्ट खालामनोसै होमबा लोगोफोर आंनोथ' हाखाया आंनो बुरजा होना दोनबाय नामा 50-50 एसे दै ज्लाव जानांगौ दैया एसे खम जाबायना बारासो जादों टाइम गैया आरोना लोगोफोर जाय फार्स्ट जानो हायो इनो आलौबाबो दै लोंनो मोना लोगोफोर इखौबो फिनिश खालामनांगोन हायाबा देरहानाय हायाबा पानिशमेन्ट दं इखौबो जानो हानांगोन आं दैनि जानोसैयानो masa lusa दै गैया सानैखौ बेस्ट फ्रेन्ड बायसा नुना नाखै लोगोफोर गस्लायाबो एखे सेम ना दैया सेम बोरै मोनदों आं फेंखाया aduh langsung जा कंपटीशन है ये कोई एक तो जीतेगा और कोई एक तो हारेगा तो इसमें क्या है देखो मेरा पूरा पसीना निकल गया मेरा भी दोस्तों इनको जाना है दाउजे मोननैखौ सख'नो हागोन मोनसे खुदियाव मोनसे बुंदों ना दाउ जानो हाला इसे खाबाय माने जायगा जानो हाला होननानै असे दोनखाबाय Kau hala dah? हाला bisa kemana no? Thế mà anh nhập không đồ đây, anh nhập không đồ đây. Này đây bạn xin đây cái nắp, cao nhập ba đa khá nhập không? Nhập không? Diện khá này à? Anh xin là không nhập không được ngặt thở. Phải luôn mà kia các bạn. Anh chọn được cái gì cho vậy đó, anh gặp tiền cái đây. Anh đi bay à, lại vừa đi ra rồi. Anh đi bay à, vào đây nè. Đây người ta về đây, cái phần đây người ta đang ăn thì thăm ra vậy. Để sao đâu mà phải ăn với sao được chẳng. Ăn đầu thì cứ giả lại em gì cứ giả gì hay mà không có cái giảm này cái gì hết. Đi sang đây mới làm đi sang đây chứ. Jangan besi.
ये मेरा फिनिश आं जानो हाला नै आं फिनिश खालामबाय नै आंना दावदैया दैसे मेगिया एसे थाबाय लोगोफोर आं हारिबाय मेजित गई जानो हाला ये दा बिथाङा मा पानिशमेन्ट होगोनबा आयु आं गिसोबाय आङो डेन्जार बुस्थुखौ नुवाखै जादोबो जादो एखेबारे नोंमारगो दे आं डेन्जार जानो हाखायो या दा मा खालामगोन मा बालुआनखा लोगोफोर दानिया एबारो पानिशमेन्टखौ नायदो इसेनदोना आं मा पानिशमेन्ट होगोन नायलांबाय था आंखौ दा फाइन पानिशमेन्ट लोगोफोर सानैबो जकार बायदि एखे एखे ड्रेस गाननानै वाव ओमफ्राय एबारो पानिशमेंट के बारी है मैं तो जीत गई हूँ वो तो हार गई तो पानिशमेंट तो करना ही है ना दोस्तों तो पानिशमेंट क्या करना है मेरे दिमाग में नहीं आता तो मैं क्या करूँ आइडिया तुम मुझे याखौ बानानै यालागि फैनांगोन लोगोफोर yes बानांगोन सर बानांगोन एसे मोटिवेशन जानो हायोना 1 2 एसे मोटिवेशन और एक है पानिशमेंट वो है मैं गाना गाऊंगी और ये नाचेंगे मा गाना है मा आं लासिंसिं मोनसिगोनहाय मोसानो लासिंसिं दुफां बोथोर सान्दुं गोसा दंफां आंनि फारसे हाथाय रिजि देखायनानै आंनि थाखायनो आदा आंनि थाखायनो जित गैया मोसानोबो रोंगौयो रोङाहाय रोङा ओरैनो तो पानिशमेन्टआव सब देरहाजोब्बायानो मा पानिशमेन्ट होबावगोन दा आङो अरे दिमाग में आजा पानिशमेंट क्या खैथा पानिशमेन्ट 3 और मोनसे मा और जागोन ये क्या देंगे क्या है अच्छा ये लास्ट पनिशमेंट है मैं उसको गाना गाने के लिए दूंगी वो मैं इसे नहीं मैं स्टार्टिंग में क्या अक्षर माने स्टार्टिंग में क्या वर्ड होगा वो मैं बताऊंगी और ये गाना पड़ेगा तो मैं बताऊंगी डी स्टार्टिंग डी से गाओ डी से क्या होगा डी से गाओ डी अरे डी गाओ ना डी से 1 पड़ेगा नहीं तो और दूसरा पर गाना पड़ेगा 1 2 3 दीवाना ना जाने कब हो गया तूने से देखा वाह ये तो सब में सीधे गया Mas दोस्तों जाबाय दिनैनि चैलेंजआ दं मिथिबाय ना वीडियो देख के कैसे लगा प्लीज कमेंट में बताना दिनैनि चैलेंज के हम इतना मेहनत से इतना आप लोगों के लिए एंटरटेनमेंट के लिए बनाया हूँ प्लीज वीडियो मेरा तो लिपस्टिक भी उधर देखो उधर लिपस्टिक नहीं है इधर है लिपस्टिक तो सब जगह है फुंदमन ना तो खाने से चला गया तो कुछ नहीं होगा वीडियो भी खत्म है लिपस्टिक भी खत्म हो गया तो आज के लिए ऐसा ही है वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट में बता देना और चैनल में न्यू है तो चैनल को सब्सक्राइब करना लाइक करना कमेंट करना और आपकी लोगों को शेयर करना तो बाय बाय आज के लिए नेक्स्ट वीडियो में मिलेंगे हाँ तो आज के लिए बाय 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 I love you